आयदै हाला उदै सानाया जोमै थौ ससेल'सै हनै डक्टरखौनो लोगो मोनथारखासिगोन थाबायदो दे खस्थ' मस्थ' एसे थाबायबावदो दे बिहामजो दे एसे धैर्य हमदो खस्थ'खा गोरलै नङाथ' सासे गथ'खौ जोनोम होनाया खस्थ' बिहामजो खस्थ' दे एसे धैर्य हमदो थौदो थौ जेन तेन थाबायदो थौ औ जोमै आंनोबा बेसे खस्थ' मोनदों इसानि समाव दे जोमै दे थौदो गसंदो दे जेन तेन ससे हनै मोनथारबाय मानो बुजिया नोंसोरो मानो बुजिया आं हाला डक्टरखौनो बेयावनो लिंनानै लाना फैदो आं थांनो हाला डक्टरखौनो लिंबोदो बेयाव आदै बिहामजो हस्पिटालावनो सफैखाथारबाय जायगासिम सहैनो आगानब्रै आगानबाल'सो हरथारनांसिगौ देमालि मोनबाय थादों नोंसोरो उदै सानाया हालायलांला नोंसोरनि बेयाव साला डक्टरखौ लिंहरबा बेयाव माथो जायो बिहामजो थां डक्टरखौनो लिंना लाना फैदो थां जानाय नंला बेजों आंथ' एसे गोनो गोथोसो जाबायहाय बिहामजो सानाया हालायलांला नोंसोरनि गोनो गोथो नोंसोरनि लिक्सारफोरासो बारा बे समावबो साला गथ'आनो नै 2-3 मिनिटनि उनाव गथारसिगोन बेयावबो नोंसोरो मा बे गथ'आ अलंबारि नंगौना नङा सन्देह नांदों आं ना बुंबावनोसो नागिरदों ना माथो आयदै फाग्लिथार मानसियानो मिनिथांसो ओंखारलायलाङो आं बेजोंबाथाय नङाहाय बिहामजो बिदि बुंनो नागिराखै आं होमबालाय माथो बुंनो नागिरदों मिनिगासिनोसो ना नोङो मिनिनाय मोनदों आरो ना आंनि आइखां बायखां जानायखौ बिराद मिनिनो खारदों आरो ना नङाहाय बिहामजो नोंनि खस्थ'खौ नुनानै मानो मिनिनो खारनो नोंनि बुंनायफोरखौसो मिनिनो खारदां मानसिया आइखां बायखां थानोनो हाला खुगाया हले गोराबावसो रागा फोजोबबाय थागोन आंखौ बे समावबो हाला होनदों आं थानो हाला जल्दि डक्टराबो फैया आरो बे सोरांस्रिया डक्टर लिंनो थांनाया हाबाब डक्टरजोंसो लाइन मारिखोना माखो दाबो ओंखारबोनो रोंला हाला आयदै एसां खस्थ' ना गथ' जोनोम होनाया आयु बेबायदि खस्थ' होननानै मिथिब्ला लाथारामोन आं आयै गथ'खौनो खाङामोन आं आयु नै बिहामजो 9 मासावसो जोनोम जायो ओमफ्राय नोंहाथ' 9 मासानो जायाखै दाबो 7 मासावसो सोलिगासिनो आं बेखौनो एसे गोनो गोथो जागासिनो दानोथ' बिदि उदै सानो नाङामोन होमबा मा आं एक्टिं खालामदों ना माथो नै दे बिहामजो दे एसे धैर्य हमदो दे बांद्राय गोसा होख्रावनो नाङा मानसिफोर दंसोयो हस्पिटालाव लासिंसिं जाद्रायो आंनि बे उदै सानायखौ मानसिफोरनि थाखाय हमथाना दोननांगौ नामा आं गाबनो रोङा गोसो सिङाव गाबनो रोङा आंना सादों नालाय सादों जायखि खोनाया मानो जोमै सिन्था खालामनो नांला डक्टरा फैगासिनो नै जोमै बिराद लाकि हिनजावहाय नोङो गाबोन मादार्स डे नों गाबोननि दिनावनो बिमा जानो मोनसिगोन दे हाबाब मासे लाकि नोङो माथो नंदों नोंलाय नंगौथ' आरो गाबोन मादार्स डे हाबाब थैनाय बायदि बावनानै दङमोन आं दासो नों गोसोखांना होनानैसो बिहामजो माब्रैथो जाखो खोथाया नै डक्टर बाबु आंनि बिहामजोखौ नायनानै होदो थाबायनोनो हाला सिङाव हाबनोनो हालानो बेयावनो जोनोम होसिगोन बियो ओइ डक्टर नायफैदो आंखौ नायफैदो गोख्रै हाला आंनि गथ'खौ बेल'नानै होफैदो थोद जोमै फाग्लि बिदि बुङो नामा सिरि था थै नोंसोरजों हाला थोदोद थादोद खोथा गैला बेयाव हाला सानाया हाला ओइदै हाला ओमफ्राय बे फाफि अलंबारा बबेयावथो गोदोना थाखो बबे हाखराव गब्रना दङ बियो आंनि सेराव दाबो नुजाफैया आइदै हिनजावारि आइखां बायखां हुवाया हुथैयाखायखो आंनि फिसाखौ लिंहरदो जल्दि दे बिहामजो दे सिरि थादो डक्टर फैगोन ना दा अलंबारा फैगोन दे पेसेन्टआल' बेयाव थादो आरो बाखिफोरा बाहेरायाव ओंखारथ'दो आं नायनोसै ओइ डक्टर हाबाब नों हुवा मानसिजोंलाय बोरै हारसिं थानांगौ गथ' जानाय समावलाय नाङा थानांगौ बिसोरबो आंजों लोगोसे बिदि रुल गैया पेसेन्टनि अनगा रावबो थानो मोना दे बिहामजो थाथ' जों खाथियावनो थागोन ना र' दै ओइ डक्टर आरो बहा थांखो जल्दि नायदो आंखौ र' आं लाइट खोमोरनो ओइ डक्टर
बे मानसियालाय मोजां खामानिसो मावनो नागिरदों ना गाज्रि खामानिसो मावनो नागिरदों जाखो मा लाइटखौ मोननो जाखो पेसेन्ट मानसिया पेसेन्ट बायदियै था बारा जानो दानो जा इसेबां अधर्जब्ला मानोथो गथ' खांनो नागिरो आया मा बुंदों केस हैनांगौ नोंखौ केस हैनांगौ एसेबां गिदिर हस्पिटालाव स्रां स्राङाव गथ' जोनोम होनोसै नोङो आं दसे समावसो लाइटखौ मोननो नागिरदों आं पार्सनेल नोंनि थाखाय लाइट होगोन ना दे जल्दि दे मोथिलां हमनो हालां बे डक्टरा मा खालामनो नागिरदों आंखौ लाइट खोमोरलायनानै आयदै जल्दि आयदै जल्दि आयौ आयौ गिलु बालु मासे खोमसि जाजोबखो र' धैर्य हब दे नायनोसै आं आयदै लासै लासै आयदै उदैखौलाय मासे सौखो आयदै ओइ डक्टर फाग्ला उदैखौ एफादि गोसा गोसा नारसोमो नामा गथ'आ थैबालाय आंनि सिरि थालाय नों सिरि था आं ओरैनो डक्टर जायाखैथ' ट्रेनिं पास जानानैसो डक्टर जानाय आं नंगौना नङा सिगांग्रो गथ' जोनोम जानोब्ला बेबायदि खालामनानै नायग्रोयो बेसेबां गोसा सेरोब्ला उदैखौ गथ'आ गाज्रि जागोन बेखौ आं मिथिगौ आं नायदों सिरि सिरि था आयदै आयदै मानसिखौथ' आं नायबाय बिहाथ' गथ' जानायनि सम जाथ'वाखै अब्ला मानो एसेबां उदै साखो बिहा बिनि फिसाया थायोब्ला मोजां जागौमोन डक्टर बाबु जोंबोथ' बेनि गार्जेनानो ना खोन्थानो हागोन ना डक्टर बाबु मा जादों हागोन दे बुंदो गथ' जानायनि सम जाथ'वाखैब्ला माथो जादों बिहामजो आरोबाव जोमैया एक्टिंसो खालामबावाखैथ' नङा खोनासं खोथाखौ नोंसोरथ' बे गोर्बोबोथि हिनजावखौ बिराद खस्थ' खामानि मावहोदों नंगौना नङा नोंसोरथ' साफा साफा गथ'नि बिमा गोजा नोंसोरहा मेलेम दंना गैया गियान दंना गैया बे गोर्बोबोथि हिनजावखौ नोंसोर एसेबां खस्थ' खामानि मावहोनो नोंसोरो बेखौ गोरा खामानि मावहोदों ना मावाखै बुं डक्टर बाबु जोंथ' बेखौ माब्लाबाबो गोरा खामानि मावहोफेरा आं फोथाया गोरा खामानि मावाब्ला बे गथ' जोनोम जाहां समाव एसेबां बिदि हरखाब उदै सानो गोनांथि गैयामोन आं आखाइ थिखोबाय मानो गथ'नि जिउआ जोबोद खाथ्रायाव दङ गथ'आ बासिगोन बासिया आं बेखौ बुंनो हाला अन्नानै नोंसोरो बेखौ लानानै थांदो आयै आंनि साननाया नंमारगौसो सानखाथारदोंमोन आं गोसो सिङाव बुंबाबोथ' आंहा दायसो जागोन बेनिखायनो बुङाखैमोन आं नंमारगौ आंनि साननाया बे 6 मास 7 मास समावखि सोरबा बेबायदि समाव दंफां गोजौआव गाखोबाय ओंखारनाय समाव बे दंफां गोजौ थिखिनिनिफ्राय हायाव बाज्रुम हरनाया कि गोरलै खोथा देलाय बुंलाय आयै बिनि गथ'नि जिउआ खाथ्रायाव थाया बहा थागोन सुनिसो बोदोंमोन बियो सुनि बेबायदि सुनि खैफोद बोना लानोनो बबेयाव दंफाङाव गाखोनाय बबाव जौ लोंनाय बबाव सिखाव खावनाय बबाव गारि सालायनाय सुनिया नै नुजाबाय दा थाखा गारनो जायगा मोनाखैमोन ना बे समावखि सोरबा जौ लोङो हाबाब बे जौआलाय मा मोजां बुस्थु हाबाब मा मोजां बुस्थु बेसेबां मा होनानै बानायो बेसेबां पावार गोनां बुस्थु होयो बेफोराव बे एमावफोरा खम बुस्थु नामा बेफोरो बे एमाव होनाय जौ बेखौ लोंबाय आयै बे उदै सिङाव थानाय गथ'आ मोजां जागोन ना माथो गाज्रि जायाबा मोजां जागोन थै आं मिथिलाहाय जि जायो जाबाय थागोन थाखा फैसा गैला आंनाव हालां खर'फ्रासो हामा जाजोबसिगोन आंनि आंलाय मा खालामबावनो हारसिं हौवाखौनो फन हरना लिंहरनोसै आं हेलौ अलंबार नोंखौ बुयै बुथारगोन आं मानो बुदों नों आंखौ नोंखौ बुवाबा मा साम' सोबनाय बायदि खुदुमनांगौ बेसेबां खुसि जाबायमोन आं बोरमा बेदर अमा बेदर रायजोफोरखौ जाहोनो बाजेट खालामलायखाबायमोन आं दे बिफा जासिगोन खुसियावनो साला सैमा बांग्रि आं नोंखौ बुंखायाखै मा गारि सालायनो जादों नोंनि बेफोरो हगार नोंखौ बुथारगोन आं साला हुआ माथा बायदि बे उदै फिसा लानानै दंफाङाव गाखोनाया गोरलै खोथा नामा सानबैसे थाखादोंमोन आं
र' दायो जेबो बुङा जेब्ला जागोन समैसे अब्लासो नोंखौ होगोन होननानै सानबाय दंखायोमोन आं नोंखौ बरबाद खालामबाय नों बरबाद खालामबाय आंनि गथ'खौ बरबाद खालामबाय नों निमाहा होदो हुआ निमाहा होदो दिनैनिफ्राय दंफां गाखोला सिगारेट सोबला जौ लोंला निमाहा मोनगौमोन जेब्ला आंनि गथ'आ मोजाङै थागौमोन आंनि गथ'खौ बरबाद खालामबाय नोंखौबो बुथारगोन आं मा जादों आं जेबो हमनोनो हायाखै नोंखौ बुथारथारगोन आं दिनै आदा लंबाय मानो बुदों र' खोनासं जोमैनि गथ'आ बरबाद जायाखै नङा दाबो थिगैनो दङ नाथाय गथ'आ एसे खस्थ' मोननानै दङनो आरो बेसो खोथाया दा बुसै नङाब्ला गथ'आ आरो बांसिन खैफोदाव सफैनो हागौ दंफां गाखोबावगोन आइदै गाखोला दिनैनिफ्राय आं जोथोनै लाखिसिगोन जाराव फैनाय खानसो गबाय नोङो मानोबासो बासायफ्लांखोहाय आं बेखौहाय आंखौसो सैमा बायदि बाहायो बियो बुहोबावनांगौमोनहाय आं नायनानै थानोबो हायाना आंनि गोसोआ बिसोरनि बायदि नङा बिसोर मूर्खबा आं मूर्ख जानो हाया आं बासायनायानो मोजां जाबाय सिखारदो दे जारौ नों आंखौ बासायनायनि थाखाय थेंक इउ सै दे बेनिखायनो मानसिखौ मानसि बायदि साननोबो एसे गोरों जानांगौहाय अनुष्का दे बिदिब्ला मोनाबायबो आं न'आव थांनोसै दे औ गाबोन लोगो मोनलायगोन दै औ दे आं थांनोसै दे इसा खोनासंलाय मा जाखो आंखौ थोनहरनो बादों नामा नङा नों गोसोआव दंना गैया गाबोन दे मादार्स दे मानो गैया जानो अनुष्का गोसोआव दङ आरो आङो गाबोन मामिनो होनो थाखाय आंहा मोनसे गिफ्ट अनलाइन खालामनानै दोनखाबावबायसो हारे नों मानो गाबखो इसा आंहा मामाया थैबाय दा आंहा मामाया थानायमोनब्ला आंबो गाबोन मामाखौ खुलुमनो मोनगौमोन मामानो आंबो गाबोन माबा मोनसे अननायनि सिन होनो हागौमोन आंहा मामा गैला आं मामाखौ उन्दैनिफ्रायनो नुवाखै आंनि मामाया आंखौ जोनोम होनानैनो थैदोंनो ओह आं बेसे दुखु जायो इसा जेब्ला मादार्स डे दिना सफैयो अब्ला आङो सानफ्रोमबो गाबो मालायफोरा एसेबां बिमाखौ माबा माबि होनानै खुलुमो मामा होननानै मालाय बांख्रबलायो आंहा मालायफोरखौ नायनानै गाबो इसा नों जोबोद लाकि नोंहा मामा दङ आंहाथ' मामा गैया ओहो आंनि लोगो नों सिन्था खालामनो नाङा दै आंनि मामायाबोथ' नोंनिनो मामा ना जों सानैथ' लोगोजों लोगो बिदि मामाखौबो मामा लिंनो हायोथ' नों सिन्था खालामनो नाङा अनुष्का आं दिनै मामिखौ थांनानै बुंहैगोन अनुष्कायाबो दिनैनिफ्राय जोंहानि दै अनुष्काखौ नोङो फिसा बायदि अन होननानै आं बुंहैगोन दै आं सानो आंनि मामायाबो नोंनि मामा बायदिनो जागौमोनदां होननानै सिन्था खालामनो नाङा अनुष्का गाबोननि दिनाव आङो नोंखौ मामानि फिसा खालामनानै होनोसै गाबोन मादार्स डे खाना माब्ला सफैगोन जादों गाबोननि दिनाव आंबो नोंनि खोथाखौ खोनानानै माब्ला सफैगोन जादों गाबोननि दिनखौ आं गाबोननिफ्राय बिमा मोनसिगोन आं गाबोननिफ्राय मादार्स डेयावहाय माब्लाबाबो मिनिसिगोन आंखौ अनग्रा आंखौ नायनानै मोजां मोनग्रा आंनि दादा दिदिमोन दिनै भिडिअखौ एसेयावनो दोननोसै
भिडिअखौ नायनायनि उनाव लाइक कमेन्ट्स आरो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो गाबोननि दिनखौ नेनानै थादो जोङो गाबोन मामाखौ माबायदि फुजिगोन बाय बाय